हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर दायो माने जोङो ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ ओंख्रियाबो ओरैबायदि गोथाव नै दिनैनि आइटेमा बिराद बरिया ओरैबायदि मोदोमबाय सासे संगासिनो दंथारो दा बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव देखायनोसै मा ओंख्रि बेयो ओरैबायदि नोंथांमोनहा माने मोनामबानो जानो लुगैलायनाय जागोन आरो बे ओंख्रिया बयबो नोंथांमोना जाखाबाय थायो थेवबो माने जोंहा दिनै बे ओंख्रिखौ जानो संलायबाय आरो गोबावनि उनावहाय दा नायलांबाय थादो हिन्जावा मा संदों आं नोंथांमोननो देखायनोसै नै ओंख्रिया होसनबायानो लोगोफोर दा ओंख्रिया नैबेनो बयलार बिखा बरिया बयलार थास' आथिं माने बिराद बरिया जायो आरो लकेल दाउजोंबो गोथावसिन जायो नाथाय दा लकेल दाउआनो गैया नालाय ओंखायनो दा बयलारजों जानो गोनां जाबाय आरो नै एरगासिनो दं थास' आथिं न' सेर सेर माने उसुं उला नागिरनानै मोननाय आरो ओरैबायदि गोलाव गोलाव जाखुमानानै दंमोन दा बेखौनो खानानै बयलारजों संबाय जों बिराद बरिया फेन्टास्टिक जाथारसिगोन गोथाङैनो ओरैबायदि गोथाव मोदोमखाबाय गोथां एवबायना सामब्राम होबाय थास' आथिं होबाय गोथाङैनो गोथाव मोदोमबाय नै हिन्जावा संगासिनो दङ बरिया संथारदो फेन्टास्टिक सिखारलायनो रोङि जासिगोन आरो लोगोफोर दासान्दि आङो जेबो गोजानाव जायगायाव थांथ'नाय जायाखै नालाय दैज्लां बोथोरबो नालाय दा बेखायनो न'आवनो थानानै बेफोरबायदि भिडिअखौ होलाबाय थादों थेवबो नोंथांमोना बेफोरखौनो नायसाबनानै हेफाजाब खालामगोन होननानै आं आसा खालामदो दा उपाय गैया आरो दाथ' रावबो बेराया नालाय गरमजों असान्थिबो गारि मथर फारसेथिं दा गायनाय फुनायनिबो दिन नालाय दा बेखायनो आङो न'आवनो थानानै बे सम मोननायावनो एसे एनै बानायबाय थाबाय आरो दा नोंथांमोना बिदिनो अननानै बेबायदिनो नायसाबलाबायनानै हेफाजाब खालामबाय थाबानो जाबाय आरो दा नै जोंहा एवख्रबगासिनो दं हिन्जावा एवगासिनो दं बरियानो थास' आथिं कालार होथ'वाना दानो कालार होबाय सिनायथ'वाखै आरो दा मोननोसैबा बरिया नोंथांमोननो देखायबावनोसै आरो माबायदि जायो फाइनाल लुकखौ फाइनालि होनलायलायनानै जायाखै लोगोफोर बरिया रानबाय एसे बिदै दङ बे बिदैखौबो नांगौलै रससो बियो बन्द' खालामबाय गेसखौ माबायदि जादों साखिनायबायना बरिया सबलायलायनाय गथा गथाया फ्रायबासो एसे जायोलै गाव गोजाबासो बरिया जानोसै थास' आथिंजों बयलारजों लकेल दाउबो नुदोंबालाय मोजांमोन दा लकेल दाउआनो बिराद माबा जाहैबाय ना मोननो नागिरला मोनजोब्बाय लोगोफोर नै सानैजों जोङो दा जानायनि थियारि खालामसै आरो जगार खालामसै बिराद माइ गायनानै निग्र' बायदि थेवबो थिगानो दंलै ना आङो माइ गायनानै गोसोम जानायखाय भिडिअ ओंखारथ'वा होनना सानदोंमोन आंखौ लाफाबाय थानो नागिरो नै गोसोम जाजोब्बाय आरोना हाबा जाखांनानै गोसोम जाबा मालाय मा गारनोनो हायो ना मानो हाबावो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैथारदोंब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय दा बिदिब्ला जों ओंखाम जानोसै उनाव बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो आं नाजागोन दा नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय